नैबे नै Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै खाथियाव फिसाला दङ ओंखायनो नाहरबाय थानांगौ जायो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनै फिसा मोनसे नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों मा दिन्थिनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय माने दिन्थिनो नागिरनाया जाहैबाय आङो माने दा नै रेडि जानानै दङ एसेनो जिनिस पार्सेल खालामहरनांगौ आरोना जिनिस हरनांगौ दङ ओमफ्राय बेखौनो बबेयाव हैगोन माबायदि हैगोन नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामलांसै होननानै सानदों आङो आरो मा जायगानि बांसिनानो मोनसे जायगानिनो दङ बेंटलनि ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामहरलांगोन आरोना आङो ओमफ्रायहाय मा जिनिस पार्सेल खालामहरनो नागिरदों मा जिनिस हरनो नागिरदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे थ' नै आं फार्स्टआवनो आंनि जिनिसफोरखौ आं देखायगोन दे माखासेयाथ' मैयानो खालामहरनो होननानै लादोंमोन आङो पुरा पेकिं खालामजोबखाबाय बेखौ आङो दिन्थिनो हानाय नंला ओमफ्रायहाय बिसोरो ओमफ्राय जा मोनसे गांनैसो दंबावो बेखौहाय आङो दिनै पेकिं खालामनो नागिरदों आरोना दा बेखौ नायलांबानो जाबाय बबेयाव हैगोन मा खालामलांनो नागिरदों मा जिनिस दङ बेखौ नायलांग्रोदो दे बेयाव नै बुस्थुफोराहाय बेयाव दङ माखासे आङो नै ओरैबायदि मोजां जाखादों बेना थारमाने जरानै आरोना नैबे गुफुरबो दङ गुफुरा सिगाङावनो हाखानायमोन बेखौहाय नैबेखौ मैयासो हादों ओरैबायदि साइज जाखादों गोसोमा नायबानो जाबाय दै नायदो ब्लाउसाबो बिराद मोजां जादों डिजाइना नै बेबायदि सिगाङावहाय आखाया नै बेबायदि ओमफ्राय उनजों नायदो उननियाबो बांद्राय दिपबो नङा बांद्राय जेनेबा बोखोद्रायनायबो नङा आरोना एसे बिदि थाबाय नै बेबायदि बिराद बरिया जाखादों ओमफ्राय बेनि जोमग्राया ओरैबायदि मोजां आयौ नै उल्थासो लानाय जाबाय बिदिया खारो दे बे सुबानो बे खारगोन एमब्रयदारिनिसो नालाय बियो बे सुबा खारगोन बियो ओमफ्रायहाय नै बेयो ओरैबायदि समायखादों बे समायजोब गल्डेन नो नैबे नै बिराद मोजां समायदों गोसोमा ओमफ्राय नै वाइटआबो आं सिगाङाव देखायखाबायमोन बेखौहाय वाइटआबो नै बेबायदिनो सिम्पोल लुकआवहाय ओमफ्रायहाय बेनिया जोमग्राया नै मा खालामबाय थादों नोङो नै बेना गाहायावहाय बेबायदि होनाय दङ दा बे माखासेफ्रा मा दङ बेखौहाय आङो दा खिथालांबाय थानोसै बेखौ आङो माबा खालामग्रोसै पेकिं खालामग्रोसै बेनिफ्राय मा दंबावो आंनावहाय दा स्टकआवहाय नैबे बेथ' दङ नै एकदम गुदुं गरमा बियो बेलभेटनिया बे दङ बेनिफ्राय नैबे दङ आखान्थि गोलाव ब्लाउस बेबो नै बेबो बेनिफ्राय नै बेबो गांसे दङ ब्लाउसआ मानो मा खालामदों नै बेबो गांसे किउटनो कालारा आरोबाव दंबावो नै बेनि जोमग्राखौथ' गांनै जाबाय गांफा माने जोमग्राल' लादों आरोना बेनिखौहाय नै ओमफ्राय ब्लाउसाहाय बेमोन एसे नै जोंनाय दङ जोमग्रायाहाय सानै मानसि जाबाय बेजों एखे जोमग्रा बानायहोनाय ओमफ्राय नोंथांमोननो आङो शेयार खालामबावनि मा सि दंबावो नायलांग्रोदो दे बेखौहाय सिखौहाय मा दङ नै सिफ्रा बेफोरखौबो जा साइज नुखागोन ओरैबायदि मोजां कालारनि नै सिम्पोलबो दं माने लाइटबो दं डार्कबो दं नै बिराद समायना नुखागोन आरोना ओरैबाबो जा साइज नुखायो जोमग्रा माबा ब्लाउस खालामबानो ओमफ्राय नै बे वाइटआबो ओरैबायदि मोजांखा बेयाव आलदा कालार दंबावो आलदा स्टाइलनि नै बिसोरो सियाबो एसे आलदा बेहा ओमफ्राय मोजां नुयो आरोना बेखौबो बानायबाथाय एकदम दाथ' बिराद रेडनि सिजन ना हाबानि सिजन पुरा रेडखौ अर्डार खालामसोगारो मानसिफ्रा ओमफ्राय नै बेहा डिजाइना एसे आलदा नै डिजाइनफ्रा एसे दंबावो मेरला ओमफ्राय मोजां नुयो गासिखौबो नै बेफोरखौबो सिम्पोलावनो मोजां नुयो बिदियाबो नैबे ओमफ्राय नै बरिया कालार दंखायो गासिबो मोजांजोब नैबेबो जि मोजां पार्पल कालारनि सिम्पोल मोजां नुथारगोन बिसोर वाइटआ जा डिमान्ड जानानै दं ख्रिस्टमासनि गासिबो मा खामानि मावगासिनो नोङो
मा खालामदों दे खिथालाय थाबाय मा नुबाय बे खाथियाव थानानै आंहा बेखौसो हरफ्लांबाय थायो जानला मोनला दा खालामदे मा आं जा गियो नोंखौ ओइ दा खालाम दे दलथा आं माबा जिनिस खालामनि दे जोमग्रा बगरलायबाय आङो मैला नांजानो गियोना जिनिस थांनायफोरखौ जिनिस हमबा माला सहैबासो शान्ति आरोना सि बनानै लाग्रोबाय आं बेयावहाय पेकिं खालामसै आङो बै ट्रेन्सपारेन्ट माबाखौ बिहरनाङाखै मा होनो प्लास्टिकखौहाय बेयाव सोग्रोसै दिनैनि ओंख्रिया नै गोथाव अमा गोरान बिराद गोथावखा बे अमा गोरानखौ दाख्लैसो संखाबाय दाबोनो जोबथ'वाखै आरो दिनैहाय मानो जानो नागिरदों नै होसनसै बे मोनखाबाय हो दा होसनसिगोन आरामसे न'नि मैथाजोंहाय नै मैथा फिथाइजों बरिया गोथाव जासिगोन बियो आराम दा बाबाया अमा जायानो बेयावहाय दङ अल कफिजों ना सिंगिजों बेहा मोनगोरखाबाय ना सिंगि नै लकेल ना सिंगि मानसिया एकदम उन्दै गस्ला मोनजोबनानै गाननानै थागासिनो हनै सुइटारनो लंपेन्टनो नायनि माबायदि नुदों नायनि मोखाङा टफिया बेबिनि बाय आं नोंनो खाजा लाबोगोन दे बाय नुदो मा जादों खिथा दे नों मा जादों नै ना जागासिनो नाखौ अयथासार जाबाय बिबौआ जोबजानो गिलायलांबाय थोद नै रेडि जाबाय आं थांनो बेखौ हैनोसै र' नै बेयाव पार्सेलाहाय हरनांगौआ लाबोजोबखाबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गासिबो बांसिनानो दङ बेंटलनि आरो बिजनि बेंटल आरो बिजनिनि बांसिनानो बेंटलनि क्रिसमासनि अर्डार नालाय बेसोराफोर नै थाबनांसिगौ ओमफ्राय आङो टाउनावनो माने कुरियारजों हरसै होननानै सानदोंमोन खिन्थु बे जा पिन कड बेयावहाय लाङानो गावसोर लाखियासै आरोना अबहाय लांगोन होननानै सानबाय आङो पस्ट अफिसावसो लांगोन बेयो होननानैहाय दा बेखायनो आङो नै जोंनि माबायावनो जोंनि खाथिनिनो पस्ट अफिसावहाय बेयाव हैनोसै सानबाय आरोना दा बेसे गोबावजों सहैगोनथाय आंबो मोजां मिन्थिया स्पिड पस्ट जेजों थाबसिन सहैयो बेजोंनो हरनोसै आङो माजों सहैयो आसा खालामनानै थायोना बेसाराफोर बेसेबांबा गोबावसै अर्डार होनायाहाय ओमफ्रायहाय आंहाबो थाबखौनो जाया अबेबा अर्डारफोराहाय थाबखौनो जाया एकदम एसे गोबाव नेनांगौ जायो बिदियावनो नै लेटसो जागुलायबाय दा माला सहैयो दा सोंनानै लानोसै र' मारै सहैयो मारै मा खालामनांगौ दा नायलांबाय थाबानो जाबाय खाथियावनोखा बांद्राय गोजान नङा मैया बेखौनो जा लेर लानानै थांदोंमोन आङो जिनिसफोरखौहाय ओरैबायदि गिलिर थिखोनानै लानानै थांबाय टाउनावसो गैया जों लाबोफिननांबाय बेखौनो ओरै दिंग्रायनानै बेनिफ्राय ओरै दिंग्रायनानै हाबबानो ससेयाव मोनसिगोन आरो नै सफैबायबो जोङो आयौ हा आयौ माथो लाखाबावबायसो दां आयौ थांनायसो नंला नामा हरनांगौमोन
फारसे बेसे गोबावजों सहैयोथाय बांसिनानो बेंटलबो दं बिजनिबो दं थाब सहैनायखौनो खालामगौमोन थारमाने मा खालामनांगौ नै सानबेसे लायोथाय दा सहैनो बेथ' बिजनि ओमफ्राय माखासे बेंटल दङ आंनि बे एड्रेस थानांगौ ना हरनानैबो आं बेयाव बिदि हरा सानदों आंहा मैया क'क्राझारावसो थांनानै हैदोंमोन ओमफ्रायहाय बिसोर लाखियासै माबायावसो आं कुरियार सार्भिसावसो हरदोंमोन ना ओमफ्राय बबेबा माबा पिन क'डखौ लाखिया बिसोरो बे बेंटलनिखौनो लाखियाखै बेलाय नै ओरै सिथाबदो बेखौ नांखागौ ना केमपासो ओरैनो सिथाबानो जाबाय ना गाहायनिखौ ना साइडजों नांला ना नांगौ फैबाय नै बेनो बे दङ सानजु सांग्रां 1:30 जागुलायबाय टाइमा होमबाबो नायगोन बेसेबां गुदुं गुदुं गाननानै दं उन्दैनि दिनैसो मोनदों गावहा थांदो इबैनो जिरायहैदो थांदो औ जि रोजा रोजा फेन गस्ला गाननानै दङ सिङावबो सुइटार बेसेबांबा गिदिर थारमाने आं मोनसे बक्सआव दोन्दोंमोन ना बेखौ बियो मोनदों आरो दहायहाय दा नै होनानै फैबाय पनिर लानानै फैबाय आङो ओमफ्राय मोनसे जिनिसबो लाना फैबावदोंमोन र' बेखौ देखायथ'ला ओमफ्राय जायखिजाया बेफोरो बेसेबां दिनाव सौहैगोन होननानै बुङोब्ला अरिअ'बो मा खाजा लाबोदों नोंनो थां जाहैदो दादानोबो हैदो थां दादानोबो हैदो 3 बा 4 लागोन होनना बुंदों आरो ना ओमफ्राय सेटारडेआव हैयोबा माने ओरैनो लस जायो सानडेबो खामानि मावनाय जाया आंहाथ' सेटारडेआवसो होनाय जाबाय ओमफ्राय सानडेआवबो खामानि मावनाय जाया नालाय बेखायनो फ्राइडेफ्राव होयोबा मोजां जागौमोन आरो ना मैयाबो होनो नागिरदोंमोन आं टाइमानो मिलायासै क्रिसमासनि अर्डारमोन क्रिसमासनि सिगां मोनहैगोन ना मोनहैला आं सिन्थासो जाबाय बेसाराफोर दे जायखिजाया बेखिनियानोसै दिनैनि ब्लगाहाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं